শুবলৈ আহিছে নেকি লোকৰ লগত? बे समावहाय लोगोफोर आं नोंथांमोननि सेराव मोनसे बिग आपडेट भिडिअ लानानै फैदों जे नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै बे जोंनि इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नुनानै नङा होमब्ला लोगोफोरथ' नोंथांमोना गोबाङानो मोनथिखायो जानो हागौ बा बुजि मोनखायो एसामिस रावखौ नङा होमब्ला लोगोफोर हारसा लेंगुवेजखौहाय थ' आं बांद्रायै एसामिस रावखौ रोङा ओंखायनो आं नोंथांमोननि सेरावहाय जोंनि बर' रावजोंनो आं बे मोनसे बाथ्राखौहाय शेयार खालामदों সকলোকে জানে মই বেছিকৈ অসমীয়া কথা নকওঁ বা অসমীয়া লেংগুৱেজ মই বেছিকৈ নাজানো ইয়াৰ কাৰণে মই আমাৰ বড়ো লেংগুৱেজেদি মই এইটো ভিডিঅ'টো বনাইছোঁ বাছ আপোনালোকৰ ওচৰত মই এইটো শ্বেয়াৰ কৰিছোঁ আৰু তো जायखियानो जादोंला लोगोफोर नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नाय दिनै भाइरेल होनायनि सोदोबा इसेल' रिंसारनांगौ अब्लानो नोंथांमोना गोबाङानो मिथिखायो भाइरेला मानि थाखाय जायो आरो मा खारननि थाखाय भाइरेल जायो आरो भाइरेल होनायनि सोदोबखौ खोनानाय लोगो लोगोनो नोंथांमोना बयबो नायनो बा नुनो मुखुब जानानै थायो नङाब्ला लोगोफोरा मानो थाखाय बेफोरबायदि जानो मोनखो ससियेल मिडियानि दारै শুবলৈ আহিছিলি নেকি ইয়াত? শুবলৈ আহিছিলি নেকি? শুবলৈ আহিছিলি নেকি লোকৰ লগত? এখন